खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 26 मार्च 2023 बाराय जाबाय रबिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मन्दिरनि सिङावनो बिसनि मुलि लोंदों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय लाल गणेश ओनसोलनि सासे आइजोआ गावनि फिसायजों सामफ्रामबो इनाय खालामजाबाय थानायनि जाहोनाव गावनि 9 बोसोर बैसोनि गथ'खौ लाफानानै कालापाहारनि गंसे शिव मन्दिराव थांनानै फुजा खालामखांनायनि उनाव मन्दिरावनो बिसनि मुलिखौ लोंदों आरो थैदों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय चन्दना रय। 40 बोसोर बैसोनि चन्दना रयखौ GMCHआव एबा गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालावबो लांनाय जादोंमोन, नाथाय रैखा खालामनो हायासै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। लोगोसे बे जाथायखौ लानानै ओनसोल नाङैनो सोमखिखांदों। आसामनि करिमगन्ज डिस्ट्रिक्टआव सासे 18 बोसोर बैसोनि सिख्लाखौ सासे सुबुङा गोबौ आसारजों दांख्लाब सुख्लाब खालामनानै इनाय बुथारदों। बुथारजानाय सिख्लानि मुङा जाबाय मानवारा बेगम। HS फार्स्ट इयाराव फरायगासिनो दंमोन। बुथारग्रा दायनिगिरिनि मुङा जाबाय जाबिर आहमेद। नाथाय जाबिर आहमेदआ बे जाथायखौ मानो खालामखो, सोरनि थाखाय खालामखो, बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। बे समाव जाबिर आहमेदखौ पुलिसआ एरेस्ट खालामनानै सोंनाय फिननाय खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय आरो बे जाथाया करिमगन्ज डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दलग्राम गामियाव जादोंमोन। आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव मस्ट वान्टेड क्रिमिनेलफोरा गावथारजागासिनो दङ। बेबादिनो मरिगाव जिल्लानि सासे मस्ट वान्टेड जाना थानाय साइबार क्रिमिनेला मरिगाव पुलिसनि आखायाव गावखौनो गथायदों। गावखौनो गथायनाय मस्ट वान्टेड क्रिमिनेलनि मुङा जाबाय मुसाफिर हुसेन आरो मुसाफिर हुसेना थांनाय गोलाव बोसोर सिगांनिफ्रायनो खारखुमा दंमोन, नाथाय जोबथायाव पुलिसनि इनकाउन्टारखौ गिनानै मुसाफिर हुसेना गावखौनो गथायबाय। आनजाद पुलिस साख्रिनि आनजाद। पुलिस साख्रिनि आनजाद जानाय समावनो सासे सेंग्रा जालाया जिउ गोमानांगौ जादों। उरिष्या रायजोनि गंजम जिल्लानि सिङाव थानाय दरसे जायगायाव उरिष्या पुलिस कनस्टेबलनि साख्रिनि फिजिकेल टेस्ट जानाय समाव सासे 20 बोसोर बैसोनि सेंग्रा जालाया 1600 मिटार रेस आनजाद जानायाव खारबाय थानाय समावनो थर गैयै जानानै अबथिरायै गोलैनानै जिउ गोमादों। थैनाय सेंग्रा जालायनि मुङा जाबाय दीप्ति रन्जन दास। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।